BPF सरकार दाफिननायनि उनाव जों जाफोर जाथायखौ नुदोंना बेनि थाखायसो आं दिनै अपेनलि ओंखारबोदों एसे जा एसे हायो हेफाजाब होनो होननानै दा बैसोआव बिराद गिदिर नङा लिडारफोरखौबो आं बिदा लिंजोबो आरो दा बिदिनो नोंथांमोननि जा बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौबो आं बिदा लिङो दा आदा आङो प्रमद बर' बिथांखौबो आदायैनो लिङो दाबो राजु कुमार नार्जारी बिथाङा GS नोंथांमोननि बेखौ आं आदायैनो लिङो जोङो मा नुखो पलिटिक्सआ जोंहा मा जालांखो पलिटिक्सआ खालि बे जानाय लोंनाय नायबा अरुनदयल' नङा होनबा बिथांमोना थांनाय 6 दानाव इलेक्सननि सिगाङाव मा फोसावदोंमोन लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि खोथाखौ फोसावदोंमोन नङा होनबा 2 लाख होनायनि मायबा फोसावबाय मा खालामगोन बेखौ जेबो लिरनाय गैया जेरावबो मानो थाखाय होनो नागिरदों सोरनो होगोन दा जों नायबाय दाख्लैबो बिराद दावराव जाबाय होनोसै जाहैबाय 2 लाखखौ जों सानबाय होनोसैबा माबा अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन नामा सरकार मोनसेया जेब्ला मायबा मोनसे होयो रायजोनो दा बाथ्राया मा जादों जेला होनोसै होनना बुंबाय जों सानबाय नटिफिकेसन ओंखारसिगोन नामा होननानै नटिफिकेसन होनांगौ जायो आरो स्किमनि नामा मा जों रावबो मिथिया बहा ओंखारदों एडभार्टाइजमेन्टआ जों रावबो मिथिया एप्लाइ बोरै खालामनांगौ जों रावबो मिथिया दा आं बेखौनो बुंदों नोंथांमोना पार्टिनि मानसिखा एसे जेला माने बे बाथ्राखौसो एसे माबा गोसार होनांगौ आरो दस्राफोराबो जों बे बाथ्राखौ सानो जोंहा मोननायनि मोन्थाय गैया नामा नङा बिसोर मा खालामखो गावबा गाव अफिसाव रानजोब्बाय दाना मोनफा मोनफा ब्लगाव 100 कपि माबाया फर्मा जों गोबाङा नुवासै दस्रा पार्टिनि मानसियाथ' बाद दोन गावसोरनि गेजेरावनो दा बिराद महाभारतनि माबा दावहा गावसोरनि गेजेराव 100 जन मानसिनो बयनोबो होजोबनो हाखाया नङा होनबा पसिबल नङा बे 5000 ना मानो होदों 1 crore 2 लाखै 5000 ल' होगोन बयनोबो होजोबनो हाया नाथाय सोरनो होगोन सोरबायदि मानसिया मोनथावना बेखौ गभर्नमेन्ट स्किमखौ मोननो स्पेसियेलि जायफ्रा एसे सोलोंथाइबो थायो नाथाय जों नुबाय मा आंनि खाथि खाला आरोखि जों मिथिनो मोनबाय जायहा सोलोंथाइनि खुनु सार्टिफिकेट गैया बिसोरबो मोनबाय दरङाजुलि ब्लक BPF नि प्रेसिडेन्टहा अजद बिलाइ लिरदों आरोखि न'खरसेनि साब्बाया मा मोनदों जाहैबाय 2 लाखै गावसिनि ब्लक BPF नि प्रेसिडेन्टआ मिथिबावा बे बाथ्राखौ बे अजद होदों दानिया इउथफोरनो बेबायदि गालाय बुजाय जोंनि खोथाया मा जादों बोरै मोनखो न'खरसेनि साब्बाया मा क्राइटेरिया दङ नङा होनबा मा सोलोंना फैदों बे सोरबा पार्लार सोलोंदों हमना ला बेहा पार्लार गायसननांगौ नालाय बेहा मोननांगौ ने मथे सोरबा मासरुमनि माबा खालामदों बेहा मोननांगौ बैसो होदों 28 to 45 जेबो गैया ओमफ्राय दाना बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय दाना सानैसोआ बिराद दाय नोंथांमोना नुबाय थाखायो दां आं नाम लाथारनोसै आरो फेसबुकाव दावराव खालामबाय थायो नङा होनबा प्रमद बर'खौ थांनाय बोसोराव अत्याचार जाबाय बिसोरना खामानिया जेबो गैया रायनायल' सासे दं थेख्लाख्ला लिडार आरो हा बिक्रम होननाय बे उदालगुरिनि कास्टम होननाय सासे फैलायबाय जोंहा कास्टमा मा जाखो दाना आगोल मोनसे समाव बिराद रायोमोन माबाखौ हाग्रा महिलारिखौ माबा जालायखो बहाबा होखारजाबाय नेपसुनिफ्राय दाना फैनानै माबा AJP हाबहैलायबाय असमियाफोर बेयाव मा जालायखो मिथिला दाना बेयाव फैलायबाय हा ओमफ्राय बेहाय फैनानै प्रमद बर'खौ रायनाया खामानि जाबाय बेना जेबो गैया रायनोल'सो नांगौ रायनाय सोंखारिनाय सावरायनायनि गेजेराव मोनसे डिफारेन्स थायो आंबो एखमब्ला सावरायो आरोखि सोंखारि आंबो नाथाय बै रायनाया मानो रायनो नङा होनबा बेनि उनाव फैलायबाय जोंहा प्रहलाद होननाय सासे क'क्राझारनिनो बेहाबो खामानिया जेबो गैया रायनांगौ सोरांनांगौ रायनांगौ आरो नन स्टप माखौ रायगावनो मिथिबावा बे सासेबो राय गैया बे जेसेबां मानसि दङ बिक्रम कास्टम प्रहलाद रिन्जय बेहाबो ओरैबायदि स्ट'रि बेना बुंनो गाज्रि बर' हारियाव धोरोम लानानै मोनसे स्ट'रि जाबाय थायो आरो हा आंनाथ' जेबो गैया आंना बर' नालाय बर' सोर मा धोरोम फालियो आंहा जेबो खोथा गैया बेजों आंना गिबि सिनायथिया बर' आरो हारि हिसाबै नायनो थाङोबा बेहा उदालगुरियाव माने ख्रिस्टानफ्रा एसे बुरजा दङ ओरैबायदि भाइरेल जाबाय दाना बेहा BJPआव हाबहैबाय माबानिफ्राय एबसुनिफ्राय ओंखारनानै दाना बे प्रब्लेमा मा जाखो खालि ख्रिस्टानफोराल' MCLA MLA जाबाय थायो माबायाव उदालगुरियाव बेखायनो बेहा रागा जोंनानै BJPआव हाबहैबाय दाना ओरैबायदि रायबाय आं दाहाय हरनो नाजागोन नोंथांमोना हाबहैबा खोनाखाबाय होनदां खोनायाखैना भाइरेल भिडिअ मोनसे दङ बेना अडिअ ओरैबायदि रायबाय दाना बे ख्रिस्टानफोरखौ बे माबायाव थांनानै BJPआव मा जाखो मिथिला गावहा इलेक्सन गेलेबाय 5000 ना मा भट मोननानै फैनाय दानानै बेयाव फैलायबाय दाना BPFआव आरो खामानिया जेबो गैया बेना दा रायनायल' दा बर' हारियाव सोरबा मा धोरोम फालियो बेखौ लानानै धोरोमनि मुङाव जेला मानसिखौ रायलायबाय थागोन नङा होनबा बेथ' एक्सेप्टेबल नङा आरोखि बे जिनिसखौ जेसेबां सोंखारिजाथाव फाग्ला मानसि दङ इउथफोर दङ बेहाय फैजोबबाय लाइमोन लिडारनो बिसोरो सोंथिया मा जादों BPF सरकार दाबाय 28 जन मानसि लानानै बिसोर सरकार दाबाय बिथांमोना बिराद स्ट्रं मोनसे सरकार
थांनाय 6 दानाव बिथांमोना लाइमोन दैदेनगिरि महरै दा स्टार केम्पेइनारनि बिथांमोनानो ओंखारगासिनो बे साननैसोआ 56 जना स्टार केम्पेइनार जाहैबाय बे 6 जन स्टार केम्पेइनारा बे 6 दानाव मा मावखो बर' लाइमोनफोरनि थाखाय हारिखौथ' बाद दोन आं बुंखाबायना हारियाथ' बिसोरनिया खालि धोरोम लानानै मायबा लानानै सोरखौनायल' हा बे मा होनो बेखौ गुन्जेर ना मा बे स्टाइलनि जिनिस थ' बिथांमोना थांनाय बे 6 दानाव मा मावखो गावसोरा गारि लानायनि अनगायै गावसोर गारि बायजोब्बाय गारियाबो खम दामि गारि नङा सोरबा मावै दाङै गारि लानानै जोंहा बुंनांगौ जेबो गैया नङा होनबा नों खस्थ' मावदों बिजनेस मावदों साक्सेसफुल जादों खोथा गैया नाथाय 6 दानाव ओरैबायदि बबेनिफ्राय बेखौ मा होनो आलादिननि साखिना माबा मोनसे होनना बुङो आरोखि माने जेराव बुंबानो जालांजोबो गासैबो 6 दानाव बहा मोनखो बिसोरो नाथाय गावसोर लाबाय थिग दङ बेनि अनगायै BPFनि जेसेबां थांनाय बोसोरबायाव प्राइमारि लेभेलाव ब्लक लेभेलाव खामानि मावबाय थै थां बिसोरनाव बे प्रब्लेम जादों थांनाय बोसोरबायाव बिथांमोना मा मोनखो बिथांमोननि थाखाय मा खालामखो स' आं बेखौनो बुंगासिनो BPFनि जेसेबां मानसिफोर दङ बिथांमोना दा बे बाथ्राखौ साननायनि सम फैबाय बिथांमोना मा मोनखो मालाय बे साब्बाया दामि दामि गारि लाबाय नङा होमबा हस्पिटालावथ' बिसोरल'सो हस्पिटालावाखै थांनाय बोसोरबायाव ब्लकआव सानथ्रुहायै ब्लकनि वर्कार दङ सानथ्रुहायै प्राइमारिनि वर्कार दङ बिथांमोना मा मोनखो बै 2 लाखनि जाहोदों जोंनाव आरो सासे दङ दाख्लै आंनि खाथियाव फैदों आरो बे आंनो खोथा फैदों काहिनिखौ बिनो 30,000ल' होबाय 1,70,000 लानानै थांबाय बिनिफ्राय दिहुननानै 2 लाख होनायखौ बेहा मालाय सार्टिफिकेट दङमोन माबा कम्पिउटारनि दखान मोनसे होयोमोन आरोखि DTPनि बिनाव दा 30,000ल' होदों बिनो 1,70,000 लानानै थांबाय बिनिफ्राय बे बिसोरनि लिडारशिपआ बे होनबा इउथ लिडार दि होनदों लिडार सासेया मा खालामनांगौ लिडारा गाव लाग्रोयो ना दस्राखौ लाना थांनानै दावगाहै दस्राखौ स' बेनो आङो दा जों सावरायदों जोंहाथ' मिथिनांगौ जेबो गैया नाथाय बे बाथ्राखौ नोंथांमोना सोरबा लोगो दङबा BPFनि बिथांमोननोसो बुंनांगौ जे नोंथांमोना मा मोनखो बे 6 दानाव मालाय बे 6 जनसा गारि लाबाय दामि दामि नङा होमबा नोंसोरा मा मोनखो जेबोथ' मोनासै बे थांलाबाय दाना ओमफ्राय आं खोनागासिनो नङा बे जायगायाव फैनानै सासेल' एसे मुंदांखा मानसिया हेरेंगा बसुमतारी बिथांखौ रायबाय थादों जाहैबाय बेनो जाहैबाय सांग्रां डक्टर सांग्रां ब्रह्म नङा होमबा डक्टर सांग्रां ब्रह्मखौ आं बिदा लिङो बिथाङा क'क्राझाराव थायोमोन नालाय CITनि लाइब्रेरियान इउनिभारसिटियावबो हाबैबाय गोबाव सम लोगो मोनलायाखैमोन दाख्लै मोनसे मिटिंआव लोगो मोनदों वर्कआउट दा बाथ्राया मा जादों भस्मासुर होननाय मोनसे केरेक्टार दङ मिथिना मिथियाथाय एकदम हिन्दु धोरोमनि आरो बे भस्मासुर जिनिसा माने सासे भस्मासुरा बिराद तपस्या खालामनानै महादेबआ नुजाफैबाय दाना नुजाफैबाथाय मा नांगौ होननांबाय महादेबआ बेनो मा नांगौ दे बुंदो आंखौ मानो एथ' खुलुमगासिनो होननानै बे ओरैबायदि बोर बिबाय दाना आंनो ओरैबायदि बोर हो महादेब आं जायनि खर'आव दाङो बेनो खामलांनांगौ होननांबाय बिथाङा ओरैबायदि बोर नांगौ बेनो फाग्ला मानसि बे सासे दाना महादेबाथ' बे खुलुमबायना बेथ' बिराद दिलदार मानसिना महादेबा भगबान आरो दै बेबो बर'फोर बायदिनो फाग्ला मानसि आरो सासे माबाया भगबानानो दाना बे बुंबाय थ'थास्थ' होनबाय माने जाथोंसै बिदिनो होननांबाय आरो होबाय दाना बेनो दाना बे मा जाखो भस्मासुरा बै महादेबखौनो होसोबाय दाना नोंनि खर' दांनाय नां होननानै खामोना होननानै अत्याचार होसोबाय बेखौ बे सोरगो मा होनो बेखौ सोरगो मर्त्य नरक ना मा होनो हारथिंबो हालाबाय महादेबा ओरैबायदि अत्याचार दा बे जाबाय जोंना डक्टर सांग्रां ब्रह्मआ दा मिथिबाय बे जाबाय भस्मासुरा जाबाय आदा सांग्रां माबायदि UPPL दाबाय आं बै समाव UPPLखौ सोंखारिगासिनोमोन आंखौ रागा जोंनो लोगो जाबाय आदा सांग्रां माबायदि भस्मासुर मिथिबायना प्रमद बर'आनो गासैबो होबाय बेनो नङा OSD जाबाय OSD सासेया माबा मोना गार्ड मोना नाथाय बे जाबाय फार्स्ट OSD हिस्ट्रियाव जायहा सानै नामा गार्ड थायो स्कट लायोमोन गासैबो जिनिसखौ बेनो UPPLआनो होबाय नङा होमबा OSD बानायबाय बेखौ OSD माने मा ओरैनो सिम्पल बुंनो थाङोबा PA आरो PAनि एसे गोजौ लेभेलनि माबा आरो बे PA OSD आरो दा बेनो गासैबो होबाय प्रमद बर' आरो सोरखो UPPL पार्टिया नङा होनबा दाना बिथांमोन टिकेट नांगौ जालायबाय आচ্ছা नोंथांनो जुदि टिकेट नांगौ नोंथाङा OSD मानो जादोंमोन नङा नोंथांनो जुदि टिकेट नांगौ नोंथाङा जुदि सिमां दङ इलेक्सन गेलेनायनि नोंथाङा पार्टिनि बिबान लानानै पार्टिखौ स्ट्रं खालामनांगौ नङा होमबा गावनि मोनसे जायगा बानायनांगौमोन आं इलेक्सन गेलेगोन होननानै बिथाङा OSD जाबाय बेफोरखौ जेबो सानासै थाखा फैसा एसे खामायबाय लास्टआव टिकेट नांगौ जालायबाय दा सासे मानसिनिथ' गासैबो जिनिस होनो हायाना नङा दा जों बयहाबोथ' माबा मोनसे नङा माबा लुगैनाय दं नङा होमबा बयनिबोथ' होनो हाया थ' बिथांनि केसा बेबायदि बेखायनो
थाङै थुङै दाना मा होनखो 17 बोसोरनि पापखौ रुजुनो हाया माबा होनांगौ होनबा खाम्फा बिथांनि खाम्फा बरगयारि बिथांनि थाङै थुङै दा आरामाव रुजुनो हैलायबाय नङा होमबा बिदि मानसिखौ मा फोथायनो बेखायनो आं बुंदों दिनै आदा रन्जित बसुमतारिनि जाना आं जा एसे हायै बुंनो फैनाया बेनो बिथाङा जाबाय स्ट्रं चेन्ज जायाखै नङा होमबा दङ नालाय दङ आरोखि गाव बुंनांगौ बुंदों स्ट्रंलि बुंदों जोंनो बिदि मानसि नांगौ थायलाय बारलाय बोथोरनि बादि नङा होनबा बैसागु आलदा महर फागुन आलदा महर नङा मागो आलदा महर बिदिनो जायाना थ' बेखायनो आं बुंनाया बायदि मैया मानसि फैगोन बायदि मैया मानसिया फैनाय बाथ्रा बुंफैगोन दा जोंबो जोंनि साननायाबो आरो नङा होमबा जों सोरखौ फोथायनांगौ माबायदि मानसिया जों लानो हागोन बेसो आरो सोरबा जुदि गावनि टिकेटनि थाखायनो 17 बोसोरनि हाब रुजुनो हाया होनलाय रुजुनो हैलाय नोंथांमोननिनो दा फैलायगोन चन्दन ब्रह्म नङा होमबा सानैसो फैनोबो हानाय बिथाङाबो थांलायबाय अत्याचार रायलायबाय माबा खुद्रिलायखो हाग्रामा महिलारिजों मिथिला खुद्रिनाव थांलायबाय दाख्लै देरहालायबाय हाबनानै ग्रोब हाबना दा रायगासिनो आरो माबाखौ प्रमद बर'मोनखौ रायगासिनो दा आरो आं नुगासिनो बे सानैसोआ खाम्फा बरगयारि बिथांनि बाथ्राखौथ' बुंलायनो नांला नङा होमबा नोंथांमोननि खाथिनिनोखा आरो दा मा जादों आं दहाय बुंनाया थेख्ला लिडारनि खोथा बुंनाया दाख्लै दाना फोसावलायबाय गावसोरनो मा होनखो गारि होदों जाहैबाय बयनोबो होदोंनो गारिखौ मालाय हाग्रामा महिलारि बिथाङा मानि थाखाय होदों खामानि नायथिंनो होदों बै मायबा बि लादों ओरैबायदि आरो मोनसे सल' खोन्थाबावनोसै आं बै राजा आरो मोख्रानि माबा मोनसे सल' दंमोन नोंथांमोना गोसो दंना गैयाथाय माने राजाया ओरैबायदि फोथायबाय मोख्राखौ गावनि सान्थ्रि गाहाय बानायना लाबाय बेखौ मोख्राखौ गावखौ नेग्रा आरो दै गावखौ बेंग्रा जोंना जेरै थाफाया होनबा सिलाय लानानै दाना ओरैबायदि फोथायो आरो बेखौ ओमफ्राय मोख्रायाबो बिराद माबामार आरो फोथायथावना मार आरो बेखौ फुल भरसानि मोख्रा आरो बे माबाखौ सेबगार होग्रा दाना सानसेखालि राजाया उन्दुनायाव थाम्फै मासेया बाफैबाय थाबाय बेहाय खस्थ' होबाय थाबाय बेखौ राजाखौ दा जोंना थुरवाल दिहुननानै लागायबायना दाना थाम्फैखौ बुथारनो नङा होमबा आंनि राजाखौ मानो डिस्टार्ब होबाय थादों होननानै होबाय बे माबाखौ दाननाय मोनसेया थाम्फैया बिरलांबाय मालाय राजाया नुब्ला दा बे काहिनिया जागासिनो बिक्रम मोना हाग्रामा महिलारिनि बिराद बिश्वास आरो बिसोर दै हाग्रामायाव फोथाय बिथांमोनखौ आरो बिथांमोनाबो बिराद हागौमानि फोथायजानो नाजाबाय थायो आरो दा बै मोजां खालामनो नागिरनायावनो बै मोख्राया खालामाखै होनबा बासायनो नागिरदोंमोन उल्था थैबायसो राजाया दा बिसोरना सेम काहिनि जागासिनो गभर्नमेन्टनि खामानिखौ रावबो पार्टिनि मानसिया नाया नोंहा इडुकेसन रिलेटेड माबा खालामदोंबा बेखौ पार्टिनि मानसिया मा नायनो बेलाय पार्टियाथ' सरकार नङा पार्टियाथ' अफिसियेल जिनिस नङाना डिपार्टमेन्ट दङ इडुकेसन डिपार्टमेन्टआव अफिसारफोर दङ बिसोरसो नायगोन बेखौ नायनो आंनो गारि होनांगौ मा दङ नङा होमबा बेखौ नायनो बे आदानो गारि होनांगौ मा दङ जोंनि पार्टिनिले होननानै पार्टियाथ' नायाना बेखौ दा बिसोरनि प्रब्लेम बे जागासिनो होनलायबाय दाना बयनोबो होदोंनो गावहानो गाब्रबायना दाना बेना फेसबुकआव जेसेबां लिरो बयबो होनो जों मोनाखै होननानै बिपिकनिफ्रा बै प्राइमारिनिफ्राथ' मोनाखैना सोरनो होनो इजेन्सिया मोनबाय मालाय जायफ्रा नांथाबबाय थानो हायो जायफ्रा थांनाय बोसोरबायाव अत्याचार खामानि मावबाय मोनजाया मोनलोङा बिथांमोना जेबो मोनासै दा बेबायदि काहिनि बेखायनो जों नाजानाया माबोरै मोनसे बेलेन्स मेनटेन माबायदि खालामनो हायो जों बेखौ खालामनो नाजादों दा जोंनि थांखिया मा बोरैबा जुदि 8 जनसे सरकारा जोंहा मोननै खाबु दङ जों बिराद खाफाल गोनां मोनसे बिटिसिआव दङ जोंहा सरकार जों मोननै सरकार मोनो आसामाव मोनसे थाबाय नङा होनबा बिटिसिआव बिपिएफआ दाबाय थिग दङ नाथाय बेजों लोगोसे जुदि जों दा आसामाव इउपिपिएलआ जुदि स्ट्रंलि पार्टिसिपेट खालामहैयो अब्ला मोनसे बेलेन्स जागोन नङाबा दा सोर अरुण'दय दानजाखो जोंना मानो दानखो नङा बेखौ दाननो नाङा ना बा बयबो मोननांगौ आंहा मा इउपिपिएल उइद'बासो मोनगोन नामा बा आंहा मा बिपिएफ उइद'बासो मोनगोन नामा बिदिथ' जानाङा जायहा मोननांगौ बे मोननांगौ दहाय बुंनाया लाइमोनफ्रा जाय मोननांगौ बे मोनथों जोंहा बुंनांगौ जेबो गैया 5,000ल' होगोन थिग दङ नाथाय जाय मोननांगौ बे मोनथों बिपिएफनि अफिसाव थाबानो बिपिएफनि अफिसाव ओंखाम संबानो जे बे मोननांगौ बिदिथ' खोथा गैया जायफोरा दानजादों बेखौ मेनटेन खालामनोबा बेलेन्स एमएलए नांगोन बेथ' एमएलएनिसो स्किम बे बिटिसिनि स्किम नङाथ' अरुण'दय जायखिजाया माबाफोरा बे उजालाना मा मोनसे बेफोरथ' जोंनि बिटिसिनि नङा होनबा बिटिसिनि रावबो एमजिएल बेखौ दाननो हाया बेखौ दानगोन सोरो होयोबा एमएलए खालामनो हायो आरो बेखायनो नोंथांमोना जेला स्ट्रंलि एमएलए सासे बानायो बेहाय मोनसे बेलेन्स मेनटेन जागोन गाबोन बेहाय गाज्रि खामानि जादोंबा मावनायनि सिगाङाव खेबनै सानगोन बिसोर नङा होमबा बिपिएफफोराबो जोंथ' नुखाबाय मा मावो जों क'क्राझाराव जेला थाङो आं क'क्राझाराव फैजेनबाथाय आसरित जाफैबाय जोंनाव बिदि सोलिया तामुलपुराव बिसोरनिया मेलाया सानफ्रोमबो थायो जोंना मालाबा फुजाफोर जायोबाथाय मालाबा होयो आरो बिसोरनिया दाउ खेला दाउदै खेलाफोरा ओरैनो थाबाय थायो बिसोरनिया आरो फुटबल खेलाबाबो माबा होयो दाउ खेला होयो दाउदै खेला होयो जायखिजाया खेलाबाबो जों नुखाबाय नङा होनबा गाबोनो जेब्ला एमएलएआ बेरेखा हान्जानिफ्राय थागोन अबभियासलि बिथांमोना जुदि साननांगोन बेखौ खालामनायनि सिगाङाव नङा
थ' बेखायनो बेलेन्सनि थाखाय जोङो जेन गावसोरनि गोसो बायदि पावार बारा मोननानै जेन डिक्टेटर जाया डिक्टेटर बायदि जेन गोसो बायदि खामानि मावनो हायै जायो बेनिखायनो जोङो दा जों बायदि मानसिफोरा ओंखारबोनांगौ जादों जों ओंखारबोदों दिनै आङो UPPL नि प्राइमारि लेभेलनि मेम्बार नङाबाबो आं दिनै ओंखारबोदों बेखायनो मानोना जों बे समाजखौ लानानै जों थांना थायो नालाय जों मोजां मोनो जोंनि समाजखौ जों बे समाजखौ माबायदि बेलेन्सआव दोननो हायो जों बेनिखायनो दिनै ओंखारबोदों एक्सुवेलि आं मा खालामो आं थियेटार खालामो थुनफावथाय बर' ड्रामा जोङो बोसोरफ्रोमबो कम्पिटिसन मोनसे होयो बेहाय देग्लाय जोङो 8 बोसोर होबाय दाख्लै जोबदों आरो दाख्लै जोबबायबो आंनि लोगोफोरा आंखौ लाना फैबाय हरै 2टा बाजियाव थिखोनानै क'क्राझारनिफ्रा आंथ' थुनफावथाय खन्थाइ मेथाइ मोजां मोनो आंहा बिदिनो थाबाय थानो मोजां मोना मानसि नाथाय दिनै बुंनांगौ मानि थाखाय जादों बुंदों बेखायनो जेन नेक्स्ट जेनेरेसना फैबाय थानाय जोंनि उननि फिरिया जेन जों बायदि मोगा मोगि जानांलाथों गाज्रि समनि जेन सोरबा माबा मोनसे जानो लुबैदों आं दहाय आं बुंखादों आरो जे जेला लोगो हमफैदों प्रियंका बसुमतारी बिथांखौबो रन्जित बिजाथिखौ नोंथाङा MLA महरै बे कनस्टिटुयेन्सिनि बे बियाबाव स्पेसियेल मा खामानि मावगोन आं बेखौ दा दाबि खालामदों बिथाङाबो एग्रि जादों आं होनदों टप 10 10 जन जाय फरायनायाव साबसिन बे हालामाव बे कनस्टिटुयेन्सिनि बे 10 जन नोंथाङा स्कलारशिप होनांगौ 2000 होनदों बेखौ बिथाङा खालामनो हायो नङा जानांगौ जोंनि बिनाया ओरै नङा सार साहा लोंनो एसे होलां जोंहा बेयावनो थाबाय जों गोदोनानै थांनाय 15-20 बोसोरनिफ्राय बे बाथ्राखौ बुंजानो बायो गोबाङा नङा होनबा गाज्रि मोननोबो हानाय आं बेखौ बुंनाय नङा होनबा नाथाय सैथोआनो बेनो जेरावखि थाङा मानो जों बेयाव थांबाय थायो बिनि सोलाय जों मानो बुङा जे सार नोंथाङा बेखौ खालाम 10 जन गथ'नो टप 10 नो होमबानिया गथ'फोरनि गेजेराव मा मोनसे बादायलायनाय जानोसै नङा होनबा इन्टारेस्ट फैगोन बादायलायनाय जागोन बिथाङाबो मोजां खामानि मावबाय नङा होनबा आरो बेबायदि दा आं नायबोदों दहाय न'आव बिथाङा माबा लाइब्रेरि लुगासिनो मोननो बिथांखौ जेराव जिरायो लाइब्रेरिया मा बे हालामनि नोंथांमोननि स्पेसियेलि बै समाव आरो एमसिएल जाना थानाय समाव बे हालामनि जेसेबां गथ'फोर दङ फरायनो लुबैनाय मोजाङै APSC माबा बेफोरखौ होनायनि माबा आरो बिथांमोननि थाखाय जेन फ्रियाव बिजाबफोरखौ होनो हायो फरायनायनि मोनसे आबहावा दानो हायो बिथाङा बेखौ बानायगासिनोमोन नाथाय बै मोजां बाथ्राफोरा गोसारा नङा खालि गाज्रिया गोसारो बिथां सांग्राङा दि अफिसाव थायो जेरावबो नङा होनबा जे बिथाङा फिसाजों साख्रि होदोंना मायबा होननानै नङा दा मोनसे खोथाया जादों बिथांनि फिसाजोआ मा साख्रि मोननो नाङा नामा बिथाङा EM जानायखायनो बिथांनि फिसाजोआ साख्रि मोननायनि मोन्थाय गैया नामा बयहाबोथ' मोन्थाय दङ जुदि बिहा इन्टारभिउ होनानै आं खबर लाबाय नंगौना नङा लाजोबदों जाहैबाय इन्टारभिउ लादों हारदों गासिबो खालामदों प्रुफ दंजोबो होमबा आरो जुदि नंथ्रा बाथ्राया मानोथ' होसिख्रावबाय थादों केस हो ओरैबायदि जुदि सियरथार गावहा मानसिखौ मिसलिड खालामबाय थाना मा मोननो नङा होनबा ना ओरैनो होसिख्रावबाय थानानै नोंथांनि गाज्रि खालामबाय थाना मा मोननो एक्सन ला बेखौबो लानो हाया मानो स्ट्रिट दङ बेखौबा थ' बेखायनो सोर मा बुंदों बेखौबो एसे खोनासंनानै जोङो दा एसे दावगालांनांसिगौ आरो आं बेखौनो बुंबाय आंनि दाबिया मा आं जेराव हाबदों दा आंहा MLA खौ बेनो दाबि नोंथाङा 10 जन साबसिन फरायसानो नोंथाङा स्कलारशिप होनांगोन 2 बोसोर नङा होनबा HS मेट्रिक आरो HS जों फरायनो हायो पानिराम ब्रह्म बिथाङाबो मोनसे समाव नोंथांमोननि दा बिजाथि दा अपोजिसन पार्टिनि हाथियार दैदों हारि सिबिनो थाखाय नाथाय समनि खोथा थायो बैसोनि खोथा थायो दा जों बुंबाय थानाया मा BPF आव थांनाय 2005 आव जायफोरा बिजाथिमोन दाबो बिसोरनो गोदान जोलैनि माब्ला लामा हरनो हागोन गोदान मानसिया माला मोनगोन नङा होनबा दिनै जुदि UPPL जानानै रन्जित बसुमतारी बिथांमोना ओंखारबोनानै जुदि गेलेयामोन नङा होनबा बेथ' बिनि बे थाबाय थागौमोन बै 2005 आव जायफोर बिसोरनो दाबो होनबा जों माला मोनगोन दा नङा होनबा आं होनबाय आरो ओरैनो माबा खालामनो एसे जों माला मोनगोन नङा दा बिथांमोना जेसेबां नायो कनस्टिटुयेन्सि माबानिफ्राय जागाय गसाइगावआव दा सभाराम बसुमतारी ना मायबा नाम सासे आं बिथांखौ गाज्रि होनना बुङा बिथाङाबो हारियाव बिहोम दङ नाथाय 2005 आव जाय मानसिया दिनै जायनि बैसोआ 65 प्लास जाबाय नङा बिथाङा दिनै WhatsAppखौ माबोरै बाहायनांगौ बेखौ मोजाङै मिथिबावा फेसबुकखौ मोजाङै बाहायनो मिथिबावा होमबा फैबाय थानाय जायफोर जोंनि उननि फिरि बिथांमोनखौ बोरै लिड खालामनो स' जों बेखौ साननांगोन आरो बै जे दा सिकुला सानैसोआ बुंगासिनो बयनोबो गारि होदों होननानै साबैसोनो होदों ब्लकनिफोरखौ सोंनांगौ BPFनि ब्लकआव प्राइभेटनिफोरखौ सोंबानो जाबाय नोंहा गारि मोनदों ना मोनाखै होननानै माथो बिक्रम प्रहलाद मोना गासिबो गारि मोनजोबबाय दामि नोंहा मोनदों ना मोना होनना सोंनांगौ जोंना बेखौनो जोब्बाय 2 लाखखौ मोनदों ना मोनाखै नङा होनबा अरुनदय दानजादों बेखौ सोंनांगौ जोंना रायबाय थानानैथ' जेबो गैला नङा रायनायाथ' बयबो मिथिखायो गाज्रि होननानै जों रायला जोंनो दा माथ्र कुइसन नांगौ नों मोनदों ना मोना नोंहा मा मोनखो ओरैया गारि मोनबाय मोननो नाङा ने मथे मा बेलाय पार्टि मावबानो गारि मोनो नामा
मा जिनिस बेलाय बे साख्रि नङा नङा होमबा जेबोथ' जिनिस नङा बे बेखायनो बेखौनो आं बुंनानै बिथां रन्जित बसुमतारी बायदि सासे स्ट्रं स्पेसियेलि बर'फोराथ' दोरोदथारनो नाङा हारिनि खोथा बुंग्रा मानसि हारिनि थाखायनो हाग्रायाव थांनानै नङा होमबा गावनि मोनसे माबायाव दोननाय रिक्सायाव दोननानै फैनाय मानसि थ' बिथाङाबो डिजार्भ खालामो मोनसे खाबु मोन्थों बिथाङा एसेम्ब्लियाव थांनानै जेन बाथ्रा बुंनो हायो एसेम्ब्लियाव थांनानै जेन जोंहा जोंनि गेजेराव जानाय खैफोदफोरखौ जेंना जेंसिखौ जों बुंनो हायो आरो पलिटिक्सआ बेनि थाखायल'खा पलिटिक्सआ सोरबानो बै मानसिया मोजां मालाय हाबायाव थाङो सोरनिबा फिसा फेनला माबाफोराव थाङोनो बिदिनो खबर लायनो बेखौथ' जोंबो खालामनो हायो नङा होनबा बेखौ आदायाबो खालामनो हायो आदायाबो खालामनो हायो जों बयबो खालामनो हायो बेखौ नाथाय सासे एमएलए नि बिबाना मा एसेम्ब्लियाव थांनानै जोंनि जेंना जेंसिखौ बुंनानै माबोरै जोंनि राइट्सखौ बोना लाबोनो हायो नङा होनबा माबोरै पार्टिसिपेट खालामनो हायो आयेन बानायनायाव बिसोर बिनि खामानिया थ' बेनि थाखाय आं सानो पारफेक्ट मानसिया नोंथांमोननि बियाबाव बिथाङानो आरो आं बेखायनो दिनै बेहाय फैनानै नोंथांमोनखौ बयखौबो खावलायफैबाय नोंथांमोना हानाय मानि बेफोर बाथ्राखौ स्प्रेड खालामनानै जेन मोनसे एवार्ड जायो मानसिफोरा आरो जेन बिथाङा मोनसे मोजां मार्जिन लानानै देरहालाङो आं बेखौनो बुंनानै फैबाय थानाय रंजालि बैसागु फैगासिनो दं जोंहा रंजालि बैसागुनि बयनोबो गाहाम हामलायनाय बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय